गिबियावनो गासै फरायसाफोर जायफोरा 2023 इं मायथाइनि बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै इउएन एकाडेमि रुनिकाटा बेवहाय जायफोर मेट्रिक पास जालांबाय देग्लाय बोसोरावहाय बिथांमोनखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय आंखौबो आलासि महरै बाहागो लानो हांख्रायनाय लेखा आं बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों, खोब गोग्गानायबो मोनदों। गासै 30 फरायसाफोरनि गेजेरावहाय 25 फरायसाफ्रा डिस्टिंसन आरो स्टार लानानै फार्स्ट डिभिजन उथ्रिनो हाबाय आरो साबाया सेकेन्ड डिभिजन। थारैनो माने देग्लायनि जि मेट्रिकनि रिजाल्ट बे मेट्रिकनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला जोङो गोग्गानो लुबैयो। मानोना दिनै बर' बिजों फरायनानैनो जोंनि गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। निस्सय बेबायदि रिजाल्टनि गेजेरजोंहाय जोंनाव जे खायसे माने मोनसे सानस्रि दं, जाय गोरोन्थि सानस्रि जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ लेखा रोङा, मोजां नाम्बार मोननो हाया। दा बे सानस्रिया निस्सय जोबलांगोन आरो बिनि उनावहाय जों बयबो बर'फ्रानो जोंनि बर' मिडियामखौ मोनसे बोजबनानै लागोन आरो गावबा गावनि फिसाफोरखौ बे बर' बिजोङावनो फोरोंनानै बिजोंखौ फोथांना लाखिगोन, रावखौ फोथांना लाखिगोन, थुनलाइखौ आरो जाथिखौ फोथांना लाखिगोन। आं बेखौनो आसा खालामदों। जोबनायाव बेखौनो आसा खालामगोन जायफोर फरायसाफ्रा मोजाङै पास खालामनो हाबाय, जायफ्रा पास जाबाय, दा बिथांमोना इयुननि समावहाय साफा साफा राफोद मानसि गावबा गावखौनो गायसनलांनो हागोन आरो गोजौ सोलोंथाइखौबो मोजाङैनो बिथांमोना लालांनो हागोन। बेखिनिखौनो आसा खालामो। थारैनो हायार सेकेन्डारि थाखोआवहाय देग्लाय जोङो माने बर' रावजोंनो लिरनो आरो फरायनो मोनसिगोन। दा बेनि बेलायावहाय आङो गोदोनिफ्राय जायफोर जोंनि दैदेनगिरिफ्रा थुनलाइनि दैदेनगिरिफोरखौ लानानै, फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बा राजखान्थियारि आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जायफ्रा दिनैसिम माने मोदोमै माहामै नाजानानै बेखिनि बुब्लिसिम सफैहोनो हाबाय, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आरो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन, एखनब्ला जों खायसे समावहाय हायार सेकेन्डारियाव फैनानै माने भाषानि माखासे खायसे जेंनाखौ गोबां फरायसा मोनबोदोंमोन, गोबां फरायसाफ्रानो। दिनै बे जेंनाया जोंनिफ्राय गोमालांसिगोन। दा बेखायनो आसा खालामहरगोन निस्सय हायार सेकेन्डारि थाखोआवबो जोंनि जायफ्रा माने मोनसे समावहाय उसुबिदा मोनबोयोमोन मिडियामखौ लानानै, बिथांमोनहाबो मोजां रिजाल्ट खालामनो हासिगोन। आं बेखौनो आसा खालामगोन। आंथ' आङो गुबुन जेबो खोथाखौ बुंला, ट्रेनिं बेखौ आं एसे आं हिसाबै आंनि साननायखौसो आं बुंगोन आरोखि। जे सासे बर' मिडियामाव फरायनाय फोरोंगिरिया कलेजाव जेब्ला लेक्सारार जायो बे इंलिसावनो फोरोंदों, नङा होमबा? दा बिनि उनावहाय दिनैनि दिनावहाय सासे माने बर' फोरोंगिरिखा न' डाउट बे इंलिस मिडियामाव फरायोमोन। जे बर' मानसिखाया बर' फोरोंनायाव इंलिस मिडियामब्लाबो उसुबिदा थासिनो नाङाखौसो आङो माने नुहुरदों आरोखि। जिहेथु जोंनि गोबां बर' फोरोंगिरिफ्रानो बर' बिजों फरायनानैनो कलेज थाखोआव इंराजियाव माने क्लास लाबोबाय थाबाय। दा बे बेलायाव उसुबिदा जाहैगोनखौ आं नुहुराखै। आरो माने खायसे गोदान समावहाय एसे एनै जेंनाया जानो हागौ। जोंनि जायगायावहाय आंनिनो सासे फोरोंगिरि दंमोन, भास्कर ज्योति चौधुरि। बिथाङा जाहैबाय एसामिस मानसि, एसामिस मिडियामजों फरायनाय। खिन्थु बिथाङा मामोन, साइन्सनि फोरोंगिरिमोन। खिन्थु बिथाङा ओरैबायदि फ्लुयेन्टलि जोंखौ उनावहाय माने बर'जों जोंखौ माने फोरोंदोंमोन आरोखि हाइ स्कुल थाखोआवहाय। दा गतिके सोरबा बर' बिजोङाव जुदि साख्रि लाफैबायब्ला इंलिस मिडियामाव फरायनाय एबा एसामिस मिडियामाव फरायनाय बा जायखिजाया बिजोङाव फरायनायानो जा, थ' बिथांमोना जुदि फोरोंगिरि जाबायब्ला बर' बिजोंनिनो निस्सय बेखौ सोलोंनो नाजानांगोन। बोसोरसेखिनियाव माने हायैनि खुनु खोथा गैया आरो सासे फोरोंगिरिया जुदि नाजायोब्लाथाय। दा बेखिनि मोनसे फार्स्ट स्टार्टिं टाइमावथ' एसे एनै समस्या फैबाय थागोन आरोखि। बेफोरल' समस्या थानाय नङा, बिजाबनिबो माखासे जेंना थागोन, फोरोंगिरिनिबो जेंना थागोन, एसे फिसा फिसा जेंनाया जालांबाय थागोन। बेफोर लासै लासै जोबलांगोन आरोखि। दा बेबायदि होननानै जोङो हायार सेकेन्डारि थाखोआव जोंनो बर' बिजों नांगौ होननानै जों आन्दलन खालामबोबाय, गोबां जुजिबोबाय। जों मोननायनि उनावहाय जों खालि डिमेरिट्सखौल' रायलायबाय थाब्लाथ' जानाय नङा। डिमेरिट्सआ थागोन, लासै लासै माने बे सल्भ जालांबाय थागोनखौ आं आसा खालामदों आरोखि। सानफ्रामबो खोनाबाय थायो
गोबां मानसिफोरानो बुंबाय थायो फेलियर इज दा पिलार अफ साक्सेस नङा होमबा गोबां माने गेदेर गेदेर मानसिफोर दङ जायफ्रानोखि माने मोनसे समावहाय क्लास 8आव फेल जादों 9आव फेल जादों मेट्रिकआव फेल जादों बे गिदिर गिदिर मानसिफोरनि जारिमिनखौ जों फरायबाबो नुगोन आरोखि दा गतिके माने फेलार जानायानो माने खेबसे फेलार जानायानो बेयो जोबथा नङा आरोखि जा गतिके फेल जानायखौ आं नैबेखौ बुंगोन जे मानो फेल जादों बे गथ'आ दिनै दिनाव गावखौनो गाव खेबसे बिजिरनानै नायथों मेट्रिकखौ जे बियो देग्लाय फेल जाबाय मानो गाव फेल जाखो बेखौ खेबसे बिजिरनानै नायबा मोनगोन आरोखि नङा होमबा खिन्थु नोङो बिराद फरायनानैनो बिराद लिरनानैनो नोङो फेल जादों आलादा बाथ्रा नों जे फेल जादों मानो फेल जादों खारन नों लेखाखौनो फरायखायाखै नङा होमबा नों लेखाखौनो फरायाखैबा नोङो एन्सारखौनो जुदि होनो हायाखैबा मेट्रिकआवहाय आनजादावहाय जा पासआ बहानिफ्राय जागोन नङा होमबा गतिके आं फेल जाबाय होननानै बिराद दुखु थानांगौनिबो खोथा गैया दे खिन्थु आं नैबेखौ बुंगोन जायफ्रा फेल जाबाय आं बिथां फरायसाफोरखौ आं बुंदों आरोखि नों जे फेल जाबाय निस्सय नोंहा माबा मोनसे गोरोन्थि थालांदों बे गोरोन्थिखौ नों दिनैनिफ्रायनो जुदि सुद्रायोब्ला गाबोननि दिनावहाय नोङो पास जायैनि खोथा गैया आं फरायसा बिथांमोनखौ बेखौसो खावलायगोन मा नाम आंना रिन्दाव मुसाहारि आंना बेसेबां डिभिजनाव पास जानाय आंना डिस्टिंसन 86.33 जौखोन्दो मोनदों औ दा मा थांखि लादों थांखिया आं साइन्स स्ट्रिम लानो सानदोंमोन आरो इयुनावहाय एस अफिसार जानो सानदों गिबियावथ' आं सारमोननिनो हेफाजाब दं मानोना बिसोर जोंखौ जोंनि बुजियैफ्रावबो बेबायदिनो खोन्थाबोबाय आरो एगजाम टाइमावबो जोङो एसे नार्भास जायोमोन जों दस्रा साबजेक्टआव जोङो बेबायदिनो जोंनि लुबैनाय बायदि एक्सपेक्ट बानायनाय बायदि जों हायैखाय जोङो एसे नार्भास मोनदों गोसोखौ बे समावनो जोंनि खायसे सारा जोंनि बेबायदिनो जोंखौ फनफोरजों बुजायहरदों बेबायदिनो जोंखौ बेयावनो जोंनि फरायनो हानायाव जोंखौ मदद खालामदों आरो बेसेबां सम फरायोमोन जोङो दैलि 5-6 आवार्स जायोमोन औ न'खरनि आइ आफामोना माबायदि मदद होनाय फरायनायनि बिसोरबो बेबायदिनो जोंनि नांगौ समाव बेबायदिनो मदद खालामबोदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि नार्भास समावबो जोंखौहाय बांद्राय नार्भास लानो नाङा बेबायदिनो बुजायबोदोंमोन आरो नोंथांमोना जे मोजां मार्कस लानानै पास जाबाय उन जोलैनि जे फरायसाफोरखौ मा बुंगोन जों फंबाय बिनानावफोरखौ जों बेखौनो बुंनो सानो थारमाने नोंसोरो जा फरायो जा समखिनियाव फरायो नोंसोर बे समखौ नोंसोर गोसो होनानै फरायनांगौ मानोना नों जेसेखि गोबाव नों फरायनो होननानै नों जिराया मानो नोंनि फकासआ बे फरायनायाव थायाब्लाथाय नोंनि बे जिरायनाया नोंनि बे बेसेबां घन्टायानो जाया मानो नोंनि बे फरायनाया नोंनि बे ओरैनो बेखारसो मानोना नोंनि गोसोआसो नोंनिया थिग जानांगौ नों जाहे नों 1 घन्टा 2 घन्टा फराय नोंनि गोसोआल' थिग थानांगौ अब्लासो नों बेखौ नों एगजामाव नों लिरहैनो हागोन आरो आंनि साननाया बेनो आं गावखौनो गाव थारमाने जोंनि बे गावबा गावनि एम लानाया बे पार्सेन्टेजजों खोथा गैया नालाय गावबा गावनि नाजानाय थायोब्ला बे दा जायफ्रा सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोनदों बिसोरबो दानि जुगाव IAS IPS अफिसारबो जानो हायो बिनि थाखायनो आंनि साननाया बेनो आरो जों दा जायफ्रा बेबायदिनो फार्स्ट डिभिजन स्टार मार्क मोनदों बिसोरो इयुनावहाय जेरै बे सेकेन्ड डिभिजन मोनहैलाबो गावखौहाय बांद्राय नार्भास लानो नाङा मानोना नोंनि थांखिया जेखौ होसोदों बेखौसो होसोनानै जों आवगायलांबाय थानानै जों साक्सेस जागोन होननानै आं सानो आरो जों गोसोखौ गोजोननाय मोनदों मानोना बे जोंनि इयुनाव फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौबो बे थुलुंगाखां होनाय जायो आरो जेन बेबायदिनो बिसोरखौहाय इयुनावबो बिसोरबो जाहाथे बेबायदिनो गावसोरखौहाय बेबायदिनो बरायजानो मोनगोन एबा गावसोरखौ बेबायदिनो थुलुंगाखांनाय होगोन बेबायदि फैयो आरो गोसोआव गोजोननाय फैयो आंनि बे एक्सपिरियेन्सआ आं जेब्ला लकडाउन जादोंमोन जों क्लास 8 बेयावथ' आंनि स्टाडि फुरा डाउनमोन फुरा 45% मोनदोंमोन आङो बेनिफ्राय बे 9आवबो आङो सेकेन्ड डिभिजनल' मोनदोंमोन ओमफ्राय 10आव फार्स्ट इउनिटआव 5 साबजेक्ट फेल जादोंमोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय सानबाय आङो गावखौनो गाव माब्रैबा आं फार्स्ट डिभिजन जानो हागोन बेखौ साननानै आङो हस्टेल थाफैबाय बाबानाव सोंनानै ओमफ्राय बेनिफ्राय आङो फ्रि टेक्स्टआव 65 मोनबाय सिलेक्सन टेस्टआव 65% मोनबाय ओमफ्राय मेट्रिकआव फाइनालि आं लुबैनाय बायदि जेखौ आं लुबैदोंमोन फार्स्ट डिभिजन लुबैदोंमोन बेखौ आङो 69% मोननानै उथ्रिसार जानो हाबाय आरो नोंथांनि फिसाज्ला नामा मा नाम आंनाथ' फिसाला गैया आरो
फिसाजो बेसेबां जौखोन्दो मोननाय मेट्रिकआव? जौखोन्दो मोननायाथ' गावनि नाजानायाव 76.666 आरो 66 बेजों नोंथाङा नोंथांनि फिसाजोखौ मा खालामनो थांखि लादों? टारगेटआ मा? आंनि टारगेटआथ' आंनि नाजानायाव जेसेबांखिनि हायो आङो माबा मोनसे आसा खालामदों आरोखि हागौमानि आङो नैबे बोसोरनैनि आइडियाखौ आङो आवगायग्रोबाय ओमफ्राय बेनिफ्राय उनाव एसे आवगायलांसै खिन्थु टारगेटआ आङो लादों आरो सिङाव एसे मोजाङैनो। नोंथांनि फिसाजोआ देग्लाय मेट्रिक पास जाबाय, बिनि सोलोंथाइ बिनि प्लेटफर्मा गोजौनिफ्राय गोजौ गुवारनिफ्राय गुवार जालांगासिनो दं। दा नोंथाङा जाबायदि मेट्रिक पासआव एबा गुदि फरायसालिनिफ्राय फोरोंनायाव थोजासे मदद होदों आरो फैबाय थानाय समाव माबायदि जोथोन लागोननि नोंथाङा थांखि लादों? जथ्न'आ आङो फरायनाय बेलायाव नायनानै आङो एसे मोजाङै जोथोन लानो सानदों। खारन माने देग्लायहाय जिथु साबसिन जाबावो आरो साबसिन लालांबावगोन। साफ्रोमबो आङो आंनिखौल' नङा साफ्रोमबो बिथिङाव आङो दा आं गथ'आ जे फार्स्ट डिभिसन मोनदों आं बिनिल' खुसिबो गैखाया। फार्स्ट डिभिसन, सेकेन्ड डिभिसन, थार्ड डिभिसन गासैनिबो आङो खुसिजोंनो बरायबाय आरोखि। मा आयदा लानानै फरायनो नागिरदों? दाथ' लाग्राया माने साइन्सखौ आवगायदों आं साइन्सखौ आवगायदों। नोंथांनि फिसाजोखौदि दिनै मेट्रिक पास जाखांनानै नैबे गावनि फरायसालियाव बरायबाय, नोंथांखौबो बरायबाय, गोसोआ माबायदि मोनदों फिलिंसआ? आंथ' माने जोबथा गोजोननाय मोनबाय। माखासे डाइरेक्टर सारमोन आरो प्रिन्सिपाल आरो गासै बे फरायसालिनि फोरोंगिरि गासैनिबो आङो साबायखर बावबाय आरो आङो मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानबाय आङो दिनैनि समाव बहुद गोजोननाय मोनबाय।